Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै माने जलफाय जानो नागिरदों आरोना। जलफाय माने जलफिबो होनना बुङो जोङो। गोखै गोला खैसिं मोनखायो आरो बेखौ जाबाथाय हाथाया एकदम माने बेदर एकदम नोङो बेदर गोथाव होफैबाबो जानो हानाय नङा नोङो। तामाम जानोसै जोङो र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो। माने हानगासिनो दं आरो जोंहा ओइथिं गोजौआव नायनो हागोन। ओइ नै गोजौआव हानगासिनो। ओमफ्राय नै जलफिया बेनो नै थोरसियाव लाखाबाय ओमफ्राय बानलु देनोसै गोखै नालेया जानो लुगैया बियो इन्टारटेनमेन्ट बाबाया नाले थ' नोंथांमोना नायनो हागोन जों दायो जलफि जानो नागिरदों नारलाया गाखोनो आरोना उन्दैयाव बियो थेला साखा गैयि फारसे गैयिखौनो नारोमोन बिनि थाखायनो माने उन्दैयाव थेला साखा गैयिखौ नारोमोन आरोना बियो बिनिखायनो बिनि नामखौ नारला दोनबाय नारला ओमफ्राय जोंना नारलाया दायो गाखोगासिनो माने जों जलफि फिथाइ हाननो नागिरदों आरोना माने बे नारलानि नामा ओरैनो नारला होननानै थायाखै उन्दैयाव बिबैया बेखौ थेला साखा फारसे गैयिखौ नारोमोन नालाय बियो ओंखायनो नारला दोनदों आरो नै नारलाया गोजौ गाखोलांबाय ओमफ्राय जों दायो हाननोसै दायो आङो जलफिखौ माने थोरसियाव लाबाय आरोना नोगोद बुरजाखानाय नङा नोगोद बुरजाखा जाखावसै थ' नोंथांमोन नायनो हागोन नै बोरैबा नायबा आंगुर फिथाइ बायदि नुलायो आरोना जलफाय फिथाइखौ जलफाय माने जलफि आं खनसे जानो नायनोसै जम्मै इल्ला नाफुरि इल्ला गोखैथार संख्रिबो जाबावाखै आं नाले जिबौ गथै मोना फैदों बे बाबा नालियासो बिदि जायो बाला जिबौदा नै जोंना जाबेलाया यांना बुग्रोबथाया होथारदों फानलु थफसिनाव फेगासिनो दङ नायनो हागोन दे बैयो हो बैयो सामब्राम गुफुरा होबाव इयो हो हाइजेङा हो मोजां गार बिगुरखौ हाइजें बिगुर गारग्राबो लाबोआखै बालफ्रा नैया जोङो आं जागासिनो दङ ओमफ्राय बेहाय बेजों जोङो माबागोन आरोना बेजों जोङो सैख'गोन बेखौ बेजों सैख'गोन बालथिङाव दङ नै बेजों सैख'नानै एकदम बरिया मिहि मिहि हानानै बरिया लगायनोसै आरोना नैबे जाहैबाय इन्टारटेनमेन्टनि बिग फ्रेन्ड नारला बिनि नामा उन्दैयाव माने बियो थेला साखा गैयिखौ नारोमोन नारला नारसिन नारला बेनिखायनो बिबैजों नारला नाम दोनजादों दायो देगासिनो दं नै माने जाथारसिगोन जोंहा बानलु बाथोन देदों आरोना बानलु हाइजें बायदिसिना होदों बेयाव ओमफ्राय नैबे बुस्थुआ जाहैबाय बेजों जों बे खदाल बायदि बियो बेजों दानख्लाबदों जलफिखौ दानख्लाबनानै मिहि मिहि दानख्लाबनानै जागोन नैबेनि नामा जाहैबाय जाबेला ओमफ्राय दा बियो नै सामब्राम दावखि जिरदोंमोन मानसिया बेबो बिराद एक्सपार्टथार हिन्जाव बायदि जानायाव हिन्जाव थुरिसो मानसियाथ' ओमफ्राय जानोसै जोङो दसे थानानै नोंथांमोनाथ' खुदै गला जोबसिगोन दिनैबा हले नै इयाव बालथिंसेखा जाजोबनो हागोन हायालै बेखौलाय जाखावनोसै खुदै गनांला नोंसोरो मिथिबाय लोगोफोर नै गोखै जिबौ गथै मोनामफैबायलै इन्टारटेनमेन्ट बाबा नाले जिगाब मोनामफैखादों एकदम ओइ जाबेला बे माबा ओमफ्राय जोङो ओरै होनोसै बेखौ बिदि गारबाय आरोना नै ओमफ्राय बेखौ ओरैजाय माबानांगौ फिसा फिसा हानोसै मिहि मिहिनो ओरै हानांगौ आरोना मिहि मिहि अरनायाव मोजां जायो संख्रि लाबाय बानलु बाथोनाथ' लाखाबायानो जानायग्रोनोसै आं एसे टेस्ट खालामग्रोनोसै मादि जादों नै ओरै फुनबाय ओरै लगायजोबखानांगौ मदमा गानसि जिबौ गोथै जिगाब मोनामफैदोंलै आंनावबो बाबा नालेना थास' बिबार देनजार गोथाव जाखायो माथो
नोंथांमोन नै जाहांबायानो जोंना एकदम जिगाब बायदि हाजोबखाबाय आङो एकदम मिहि मिहि नैथिं नायनो हागोन नै बेगरा बेयाव साइडआव जाजोब्बाय ओमफ्राय नै एकदम जाखावनोसै दिनै एकदम बरियानो लुगैलायसिगोन दा सिख्लाफोरा एबार फाइनालि जोंना नै कमप्लिट जाबाय जानाय आदारा जों जानोसै नैबेयावथ' आं संख्रि लादोंमोन नालाय ओमफ्राय बे एल' माबाया बाथोना एल'नोसै लागायदो हरलाय एसे हरगोरलाय एकदम खुदै गला जोब्बाय आं आयौ जानोसै लागायदो येस दायो आङो जानोसै एकदम खैसिं खैला मोनांजोब्बाय गोथावानो जादों गोथावालाय नै बरिया जाखाबाय